गोदान मुगानि जों आबादारि नाजायोब्लानो जाफुंसारो होननाय बाथ्रा बादिनो आबाद खालामनायाव जाफुंसारदों सुजुखां ससाइटिया। सुथुर आंगो रंजा बाजा सरकारि साख्रि बाख्रिनि फारसे लामा नायालासिनो खामानि गैजायै लाइमोनफ्रा दायो आबादनि फारसे गोसो होथाबदों। सुजुखां ससाइटिया दायो 4 बिगा हायाव ड्रागन आबाद मावनो लादों। बाक्सा जिल्लानि दमदमा जौगाखां खोन्दोनि बेन्दोङाव थानाय जफादं हालाम बेनसिमारियाव सुजुखां ससाइटिया 4 बिगा हायाव गोदानै ड्रागन आबाद मावनायखौ जागायदों। गाव गावनि आथिङाव गावनो गसंथानो थांखिजों बेखार लाइमोनफ्रा गायजेननो लानाय आबादनि थांखिखौ बेखेवनानै होदों बिटिसिनि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा लाइमोनफोरनि आबाद मावजेननो लानायखौ गोजोननाय फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव मोजाङै मोजां मावनानै उथ्रिसार खालामनो हागोनखौ मिजिंथियो। जफादं भिसिडिसिनि सिङाव थानाय जफादं बेंसिमारि गामियाव सासे लाइमोन आबादारि, बे लाइमोन आबादारिया बेवहाय गोदान जि आबाद ड्रागन फ्रुइट्स होननाय बे ड्रागन फ्रुइट्स होननाय बे आबादखौ दिनै जागायजेनदो। नाय खमैबो 4 बिगा बेवहाय ड्रागन फ्रुइट्सनि जि आबाद बेखौ खालामनाय जागोन। धनेस्वर बर' होननाय सासे आबादारि लाइमोन आबादारि आरो धनेस्वर बर'आ खालि ड्रागन फ्रुइट्सनिल' आबादारि नङा, बियो आगोलनिफ्रायनो बेवहाय रबारनि आबाद मावो आरो बेनि अनगायैबो बिथाङा जि अमा फिसिनाय बे अमा फिसिनायनि माखासे अमा फिसिनाय जिखिनि हाबाफारि बेखौ आगोलनिफ्रायनो लाबोबाय थादों आरो गोदानै दिनै ड्रागन फ्रुइट्स गायनायनि जि हाबाफारि बेखौ जागायजेनदों। नुनो मोनदों बिथाङा नैबे ओनसोलनि बेबायदि खामानिनि गेजेरजों बे ओनसोलनि माखासे मानसिफोरखौबो बेवहाय खामानि होनो हादों। राबार आबाद मावनायानो होन बा अमा फिसिनायानो होन आरो बे हिसाबै दिनै ड्रागन फ्रुइट्सनि जिखिनि खामानि मावो बेवहाय गोबां मानसिनो खामानि होनो हागोन आरो बे हिसाबैनो बे ओनसोलनि एसे जिखिनि खामानि गैजायै जिखिनि एसे जेंना बे जेंनायाबो बियो जोबगोन। आरो नुनो मोनदों बेवहाय बे खामानि गैजायैनि जि मोनसे जेंना बे एसे सुस्रांनायनि गेजेरजों बेवहाय मा होनना बुंदों दे जिखिनि रांखान्थियारि जिखिनि बोहैथि जायखौ जा कारेन्सि फ्ल' होननानै बुंनाय जायो बे बिथिंजोंबो बेवहाय माखासे जिखिनि बेबखायिक दिग जिखिनि मा होननानै बुंदों बेफार बानिज्यनि फालांगिनि जिखिनि मोनसे दिग बे फालांगिनि लाइनजोंबो बेवहाय एसेब्लाबो राबारनि आबाद आरो अमा फिसिनाय बे ओनसोला एसेब्लाबो दावगानो हादों। आरोबाव नैबे रबार बागाननि जि ड्रागन फ्रुइट्स आबादनि गेजेरजों बेवहाय थारैनो जि रांखावरि बे रांखावरिया एसेब्लाबो नैबे जफादं ओनसोलाव एसे जौगासारनायखौ लाबोनो हागोन। आरो बेवहाय जिखिनि लाइमोना बेवहाय नांनानै दोङो बिथांमोनाबो गाव गावनि न'खर सालायनायजों साब्रै साबा मानसिनो खामानि होनायजों थारैनो बे ओनसोलाव एसे रांखान्थियारि जिखिनि एसे जेंना बे एसे जेंनाया बेवहाय गासैबोथ' नङा एसे माबासिम थाखोसिम बियो सुफुंजागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नारायणपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना बेवहाय बेखौ खुंदों आरो बे हिसाबैनो आंबो नैबे हाबाफारियाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय मोनसे हाबाफारि बे हाबाफारियाव आं बाहागो लादों। आंखौ मोनसे बिथांमोना बिबान होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बारग' मावथि हिसाबै। दा बे हिसाबैनो आंबो बेवहाय बाहागो लादों आरो बेनो दे मुंख्लं सुजित नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि आरो बर'नि जिखिनि मोनथाय राजखान्थियारि मोनथायानो होन बा बिनि रांखान्थियारि मोनथायानो होन बा बिनि सोलोंथाइ मोनथायानो होन बा समाजारि जि मोनसे सोलायनाय बे सोलायनायखौ लाबोनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफाद दैदेननाय बे दैदेननायनि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बेवहाय सोमावसारनाया जादोंमोन आरो
बे सोमावसारनाय जागायजेननायनि उननिफ्रायनो 1987 मायथाइनि 12 जुन खालि जि मोनसे सुबुं गौमानिफ्राय गिदिंनानै फैफिननाय समाव सुजित नार्जारी बै समाव फरायसा 15 बोसोर 5 दाननि सासे फरायसा आरो बे फरायसाखौ दुथांफोरा इनायैनो गाग्लोबदोंमोन आरो दुथांफोरनि गाग्लोबनायाव सुजित नार्जारीया जिउ गोमानांदोंमोन आरो बे फरायसा सुजित नार्जारीखौनो बड'लेण्ड मुभमेन्टनि आलादा रायजो बड'लेण्ड मुभमेन्टनि सोमावसारनायनि जि गिबिसिन मुंख्लं हिसाबै बेखौ फोसावदों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारियारि गौथुमफोर आरो बर' माहारिया आरो बे हिसाबैनो दिनैसिम 36 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' माहारिया मुंख्लं सुजित नार्जारीनि जि मुंख्लं सान बेखौ मुंख्लं सानखौ फालिबोबाय थादों आरो बेनो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो फैबाय थानाय जिखिनि सम बे समफोराव आं बेखौनो खावलायबोबाय थादों दे जि हारियाव मुंख्लंफोरखौ मान होनाय गेदेरफोरखौ मान होनाय जि हारियाव उन्दैफोरखौ अननाय बे थासारिया थागोन बे माने जि मोनसे बे मोनसे थासारिया थागोन बे थासारिया थाजासिम थारैनो जोंनि गेजेराव जि मुंख्लंफोरखौ मान होनाय मुंख्लंफोरखौ सिबिनाय उन्दैफोरखौ अननाय बियो थालांबाय थागोन आरो बियो बर' माहारिनि मोनसे थुलुंगाखां होनाय मोनसे सान आरो बियो बर' माहारिखौ थुलुंगाखां होनाय मोनसे हाबाफारि दा बेनिखायनो बेबायदि हाबाफारिनिफ्राय बर' माहारिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा थुलुंगाखांनाय मोनो आरो बेनि जि माने मावनो गोनां बिथांखि बेखौ मावफुंनायाव बियो जोबोद माने मदद होयो आरो दिनै जि 12 जुन माने मुंख्लं सुजित नार्जारीनि जि थैनाय सान बा मुंख्लं सान बे मुंख्लं सानाव थारैनो आङो बर' माहारिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि गासैखौबो खावलायगोन जाहाथे जोङो मुंख्लंफोरखौ मान होनानै फैबाय थानाय जिखिनि सम बे समाव जोङो उनफारसे फैबाय थानाय समाव जोङो सिगां फारसे आवगायलांनो हायो आं बेखौनो खावलायदों। सार मैयासो मोनसे खौरां बिजों फोसावनाय नुदों जे गोदानै मोनसे हाथियार लानाय हान्जा बर' हारिनि गेजेराव जोनोम मोन्दों होननानै दा बेनि सायाव नोंथाङा माबाफोर मोनसे? दा बेखौ ओरैनो खौरां बिजोंनि गेजेराव नुदों दे बियो बेसेबां सैथो बेनि सायाव बेसेबां सैथो दोङो बेखौ दासिमबो जों मोनथिनो हानाय जायाखै बा आं बिखेखयै आं बेनि सायाव मोनथिनायखौ आंनि सायाव आं मोनथिनो हाथ'वाखै दा बेवहाय जुदि बेनो जुदि नंमारगौब्ला दा बेखौ जोङो बोरैहाय माने बेनि जिखिनि मोनसे सलुसन बे सलुसना बोरैहाय फैयो बेखौ निस्सय साननांगोन आरो निस्सय बेखौ बर' माहारियाबो बिजिरगोन दिनैनि थासारियाव दे बेबायदि माने गौथुमनि बा बेबायदि हाबाफारिनि बेसेबां माने गोनांथि दं गैया बेखौ बर' माहारियाबो बिजिरगोन जेरैबायदिहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय गुबुन आफादनि सोमावसारनायखौ बर' माहारियानो दैदेनबोदोंमोन थारैनो बेखौबो बर' माहारियानो बेनि सायाव सिद्धान्त'खौ लागोन बेनि सायाव गरन्थ'खौ लागोन आरो बर' माहारियानो थारैनो बेखौ मोजां आरो गाज्रि बेखौ साननानै नायगोन आरो बेनि सायाव गरन्थ'खौ लागोन। गिबियावनो जोंहा BTC एरियानि स्पिकार सारनिसिम आङो गिबियावनो साबायखर बावग्रोनो सानदों जोंबायदि एसे आबादारिफोरखौ जे बेयाव फैनानै जे जोंनि थुलुंगा होफैदों बे निस्सय बाख्नायथाव जों बाख्नायनांगोनबो आरो बिदिनो जोंनि आबादारिफोरखौ जुदि सारमोना जुदि बिदिनो अनसायलांबाय थायोब्ला निस्सय जोंनि निबनुवा समस्या एसेबाबो जोबगोन आबादनि गेजेरजोंबाबो जों बेखौ सानदो। नोंथाङा देग्लाय गिबि खेबनि थाखाय बेसेबांसो बिगा हायाव गायनो सानदों? फार्स्ट स्टार्टिं हिसाबै जोङो 4 बिगायाव जागायजेनग्रोदों देग्लाय। बेनिफ्राय नोंथाङा मा आसा खालामो? बेनिफ्राय माबायदि फिथाइ मोनगोन माने? आसायाथ' गोबां दङ माने जोंनि गोजाम आबादनिख्रुइ नै बे ड्रागन आबादा जोंनि आसामाव माने गोदान होनजायो आरोना बेनिफ्राय माने जोङो बहुद खिनि मुलाम्फा मोनगोन आरो खम समनि गेजेरावनो मुलाम्फा मोनगोन आरो बेयो लं टाइमनि खेथि खेबसे गायोब्ला माने जों 20-25 बोसोर 30 बोसोर बेनिफ्राय मोनजागोन आरो खेबसेल'सो खस्थ' खालामनांगौ जोङो बेनिफ्राय माने जोङो आफ्टार 1 इयारनिफ्रायनो जोङो फिथाइखौ मोनगोन आरो
बिदि बेयो ओरैनो पार किल' बेसेबांसो पार किल' ओरैनोथ' नोङो बाजार हिसाबैबा ओरैनो 350 लायो खिन्थु जोङो कमार्शियेल हिसाबैसो खालामदों नालाय जोङो 150-200 हरनांगोन आरो माने जेब्ला फिथाइ मोनगोन फिथाइफोरखौ बबेयाव साप्लाइ खालामनाय जागोन दाथ' फिथाइयाथ' थायथ'वाखै दिसुन खिन्थु मार्केटआ दङ आरो ना जोंनि जायगायावनो होख' हाया माने एभेलेबोल बेफारिफोर फैयो बेनि थाखाय खावलायनो सानो माने ओरैनो जुदि जोंनि लाइमोनफोरा जोंनि हायाथ' ओरैनो गोलैसोनानैसो थायो माने जोंनि लाइमोनफोरा बेखौ साननांगौ साख्रि बाख्रिखौ नङालासिनो साख्रिनिख्रुइ बुहुत गोजौआव आरोना नैबे बेफोरबायदि आबादा जाहाथे जोंनि बुरजा हायाबाबो माने खमैनो मावलांबाय थायोब्लासो नों बुरजा खालामनो हागोनथ' बे हिसाबै नोङो बिगासेखौनो जागायग्रो बिनि उनाव नोङो बिगानै जागायलां बिगाथाम जागायलां बेबायदि जोंनि लाइमोनफोरा जुदि जागायलाङोब्ला अब्लानिया निस्सय जोंनि जिखिनि आंखाल बेयो माने आं जोबगोन होनना सानदों आरोना बिगासेनि थाखाय बारा खरसा जाया नोङो खुन्थायाव हमना लाजायो नोङो 200-250 नों न'आवनो बानायोबा बेनिफ्राय नोङो फुलियाव थांगोन 70 थाखा 60 थाखा फांसेयाव मोनसे खुन्थायाव फां मोनब्रै होनांगौ 280 थाखासो थाङो माने बे फुलिफोरखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों आङो जोंनिनो बर' हारिनिनो अदालगुरिनिफ्राय जिसुया दैमारि बिथांनिफ्राय लाबोदों आरोना थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन